थांगोन नो फै मोजां ना जायगाया बेहाय बेरायनो थान्दानो बेहाय भिडिअ लानानै एसे माबानोसैबा थान्दा ना सिङावबो जायगाया मोजां ना जायगाया सिङाव मोजांथार थानो जाबाय दा जायगाया मोजांथार बेहाय फैबानो फैनानै थांनो बालायो माथो फटक साजाय साजाय दोनजोबनाय नै दिनैसो फार्स्ट टाइम फैदों बे जायगायाव फैफेराखै खेलाय गाहायाव नाहरनि बे बनायगासिनो दङ थांनाय नायनि र' खारेना गाखोग्रा बयबो बेरायफैयो मालाय माथो बयबो दंफैयो मानसिफोर ओरै ओंखारबो दहायनि लामाजों ओरैफाय सिगां फैग्रो जादोंना आंजों हारसिं गारबोनानै बेरायनो मोजां दे जायगाया बेहाय नोंसोरबो फै बेरायनो थान्दानो खामानिफोर टाइम फ्रि मोनोबा टाइम गोजौआव दंमोन जों दा गाहायाव फैबाय मोजां ना जायगाया एबार भिडिअ खालामबाय थादों जायगाया मोजां दे थांनो बालायो माथो जायगायालाय थान्दा सिङाव थाबाय थानानै ओरै ओंखारलांसै बायहेरायाव थांसै एबार बायहेरायाव फटक लाहैलाबायनोसै मासि थान्दा थाबाय थानो मोजां मोनलायदों थाबाय थानो मोजांथार ना जायगाया नोंसोरबो बेरायनो फै फैसाबो नांलाया टिकेट दाननाङा एसे ओरैनो हाबनो मोनोना ओंखारलांसै एबार